Happy birthday, Sonali. Thank you बोलो खांख्राइ आरो मैथा बिबाबो बे एखे बोरै गोथाव जामारदों दे लगायना होबाय आं गरम खालामना थांबाय गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय स' लोगोफोर दायो सनालजों आंजों देलायखांनानै रेडि स्कुलाव थांसैलाय ओमफ्राय बोथोरा बांद्राय मोजां नङाना वेदारा माने अखा हां हां जादों आरोना स' थगाय थादों होनबा लोगोफोर दिनैनि ब्लगाव नोंनाबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनायखौ जासिहरग्रोबाय स' ओमफ्राय माने जेसेबां हायो जा हायो माने इन्टारटेनमेन्ट खालामनो सेस्था खालामगोन स' ओमफ्राय थगायबाय थादो होनबा लोगोफोर नै लोगोफोर नै बिसोर मोनफैबाय जोंनालाय एसे अखा हाबानो नैबे जायगायाव दै थायो आरोना बिसोरो लामाखौ हगारलायाना नै न'खौ गोजौ गोजौ खालामना लाबाय लामाया गाहाय जाबाय आरो मिस्थि लानो नागिरदों बेयावहाय सनालिनि स्कुलाव हैनो একটা কিবা দে একটা মিষ্টি আর নিমকি একটা এক জায়গা দিয়া দে নিমকিটাও এখানে দিয়ে দে হ্যাঁ আর বাকিগুলো এক্সট্রা দিয়ে দে আটটা गेटआव थाग्रानो होगोन आरोना मिस्टियारि लाबाय एसे ओमफ्राय लानानै थांसै आरोना स्कुलावहाय हैनोसै ओमफ्राय सनालिया जाहोथारोनो मालाय स्कुलाव माथो होनो लोगोफोर मिस्टिखौ लाखांबाय आङो ओमफ्राय दायो टट' लाबाय जोङो स्कुलाव थांगासिनो दं आरो थान्दा थान्दा बोथोरा जेला दै थाबाय दा सनालिना फुख्रि नायलांबाय थाग्राया अखा हाबाय नालाय दै थाबाय मालाय अखायानो फरियो थायासैबा मिथिया आंखौ अखा हानायखाय मानसिफ्रानो खालि खालि दा मिथिया थांबाय दां सिङाव थांबाय खोमा Sonali's birthday আসলে যে দাদা Happy birthday, Sonali. Thank you बोलो Miss बोला আসে না আসে নাই তো পরে পরে না যখন মিস আসবে মিটাকে দেখি ঠিক আছে এই খাইলে রে তাও শাড়ি আসবে আমি প্রোগ্রাম जादों जोंनि स्कुलावहाय फैदो जे दाख्लै जादोंमोन ना जों फैयाखै मिस मोनानो फैयाखै ना आं दा होफैनोसै मिस मोना फैयाखैनो दे आं दायो होफैनोसै हो ada miss men raw kok ya nih sesedom saya ay nani nih hasil stung puye pekadan dah ubiok saya pekadan dah lagi dia mana apa bayar stung ah agak mana hamba deh bawa jalan sih kamu jalan sih sudah sudah botol kau ribu konan tuh deh ego ini apa pausa sih rai lain nih सिरायजों बावनो दे फैयाखैनो मिसानो दाबो आदै ना स्कुला गावलाबाय दा स्कुल रुमा सनालि मोना मिस मोन गैया नै रावबो नैयाव गसंनानै थादो बेयाव नै बेलाय लोगो जादो बेजों बाव गसंफैदो बावनो माथो सिङाव थाबाय थानोसै हारसिं हा हारसिं थाबाय थानोसै
Rian फैबायमोन दा ओमफ्राय Rian बायदि नुहुरदोंमोन जों फैयाखै नामा दाबो सबायफ्रा 10 थाखा मुथा मोनबाय मुथा बेसेबां 20 थाखा मैखुना बेसेबां लाखो बिमायाव जानो खोनाबावा बे मैखुना बेसेबां लाखो होनदों र' लानो ना लाया आङो नों नायदो लानो लाया सेबो या माबानानै माबा सानथा लागोन 15 थाखा थानो बेयाव फै नागिरनोबा मा लाखो जेबो लायाखै आङो नै 7थासो दङ सबायबिमा बेसेबां मुथा सबायबिमा बेसेबां 10 थाखा हरा आं मैया सुनाखौमोन आरो गैयामोन 10 थाखा हरदो बाल एखे खाना बेबाबो बे एखे हो औ आं दासो लांदोंना 10 थाखानिनो मोननै लानानै थांसै आङो हरो नोंबो 10 थाखानि दे बेनिखौ मोनसे दे बेखौ मोनसे हरदो मोननै लानोसै आङो जाया आं फ्रिजआव दोननानै जाहैगोन खांख्राइखौ जाया नामा मा बुस्थु बेलाय आयौ बेसेबां हो खांख्राइ नोहाय आंबो लांसैसो जा गोबाव जाबाय खांख्राइ उन्दैया दाउनो जागासिनो खेब होनगासिनो दं खेब जानो होनगासिनो अबे दैनिफ्राय लाबो सोंहरगोन नै मोनसे समाव सोंहरनि आङो आं आइ फिसा मोनसे बै आंनि मोननै 20 थाखा हरदो बेखौ बे नोंनि खांख्राइया लाजोबो हनै ए आयौ दाथ' लाजोबोसो हा सोर लाजोबखो नै दो लाबाय ए होमबालाय जागौमोन लांदो न' जानोबा आंना 10 थाखा हरफिनदो ए बेखौ औ 20 थाखा खांख्राइ 20 थाखा जाबायना औ जायानो जायोबा हरगौमोन आंनिखौ माबा गोनां मानसि आं हराखै फैसाखौनो सोरनि फैसा हरखो आं 50 थाखाल'सो हरखादों हराखैमोन ना आं हराखैमोन आं बेखौ हरबाय सानदों लाबायहां बेयाव बाथोन जाहैनांगौ आंहा बेसेबां सेरसेयाव 15 थाखा केजि हरदां लादो ना आंहा लांला न'आव दंखायो एसे 2,000 years later. गैया जोंनाथ' बोरै गैया मानि फैयाखै नोंना बेलाय बेना मैनाना मानि गैयाथ' बिसिना फैयाखै दे आं सिनायाहाय आं सिनायाहाय सनालिखौ नुरासै बयजों माबुंजों आंनि फिसा दाबो सफैया जोंना गैया दाबो सफैयाखै आप्रिलासो सफैग्रोबाय हनै मालाय बेलाय सनालि नोंसिना ए आं ओरै खनाथिं फैनायखाय थावाखै जानो हनै मा जालांखो मा आमायनिखौ आखाइखौ मावा नायलाय मानो सुदेम साखौ आखाइ हमासै सुदेम साखौ नाङा बेहा फेग्र' दा गोलैलाबायगोन फैदो गावसाल' साथामजों जि लोगो जाबोदों ओमफ्राय सासेखौ लोगो लाबोआखै
नाङा गोलोमजोब्बाय आयु खाजा लाखाबाय फैदो थांसै फैलाय फैलाय मामि मा फैयाखै गैया फैयाखै लामाया नुदों माबायदि बानायदों दासो मोजां जादों दा लामा बानायनानै औ नङाबा बिराद रिस्किथारमोन बेयावहाय दायो जोङो गलि मोनफैबाय ट'ट'खौ सिङाव लांलायलायासै मैगंबो लानानै फैबाय एसे नानिनो ब्रेड खांख्राइ लाबोदों दहाय नोंसोर नुखादोंना संहैसै सोथ'बाय थादो होनबा लोगोफोर न'सिम ओंख्रि जेबो गैया सामब्राम गुफुर गैलामोन आंहा ओंखाय जाम्बा गया होनो गोलैजोब्बाय गया खांख्राइ लाबोदों आं नै मा होनदों नोङो खांख्राइखौनो खांख्राइसो लाबोदों नै दैयाव सोमना दोनसै जाम्बा नालाय ब्रेड जानोलायनो हानिजों जादो ब्रेडखौ दे हानिया बोरो पापर लाबोदों आं गोथाव गोथाव हमबाय थायो नै आब'आ ओमफ्राय जानाय नायनो होननानै लाबो मालाबा मिरामिस समफ्राव जानो ओमफ्राय सामब्राम गुफुर नैबेनो 25 थाखा 100 ग्रामावनो आजां आजां दाम अमा लाबोबाय आं एसे सबाय बिमा दाखालिनिखौ गोथाव मोनथारदोंमोन आं 10 थाखा मुथानि संलाबायनोसै जों हानिजों लगायना होबाय आं गरम खालामनानै थांनो जाहैदो ओंखाम जानांगौ बारा जानाङा बे मोननैखौनो जादो औ थौ गारां खोरखि खुलिगोन गरमथार आजां आजांनो माया गेलेग्राया गारां खोरखिखौ बिसिनायावसो लाना जानोसै बिसिनायावसो लाना जानोसै दोनदोब्रा टेबोलाव हाबाब बे मोनसेखौ दाखेवसै खोरखि हारसै बावनो थारो दलर जिरायनानै सुपार किड्स नामा सुपार किड्स बेखौ नायदो दे जादो दे ओरै हमनानै जाखायजों मोननैजों हानि लगायनायसो गोथाव जायो आन्दारजों गाबोन एवना हमसांदो फैजोबगोन नामा फैजोबगोन दा गोथां गोजाजों बाथोन जानोसै एसे मैथाजों दा एसे जानोसै खांख्राइया हमलाय सोलाय हमलाय खादों हमलाय माबा प्लेटखौ बावसा गोलैगोन थ' दै दङ हनै दैयाव दुगैदों मालाय हनै दसे थादोंसै बावनो अमा लाबोदोंमोन नै एसेनो बेखौ संसै खांख्राइखौ दा मोनायाव जानोसै लोगोफोर गरमथार गानस्रायानो लाबाय दख'नाखौ ओमफ्राय संनोसै आरोना सुनानै लाबोजोबखाबाय आङो बेदरखौहाय ओमफ्राय ओंखाम जाननानै होबाय बेदरखौबो संसै बानलु देनोसै पापरसोहाय नै पापर मालाबा दालि गोजाबा जानो होननानै लाबोदों आरो मा लोगोफोर संना लागोरसै र' दा लोगो मोनफिनगोन दसे उनावहाय सामब्रामजों थाव एसे होबाय आङो अमाना बारा होआसै जेनेबा आग्लायलायबावोसो बारासो जाबावबायदां सामब्रामखौ बारा खामहैनो बायो आंना आलुबो दरनैसो होखाबाय बरियासो ओमफ्राय सारायाव हमथाबा माबायदि मावो फाग्लासो सारायानो मेन्टेल गोनांसो नुदों गारहरनोसो गोसो जायो आंना बिदि मावबाथाय गरमबाबो अमाखौ जों बर'फ्रा मानो गारनो हाया होननायसो जाबाय जाफैलायबायना जोंहाबो नै अमा दिनै अमायालाय मासे फेभरेट जाखोलै आंहा नैबे आंनि फेभरेट आलुआ बे कफि सोदों साहा फुदुंना लोंग्रासो नोंहालाय माखौ लोङा गासिखौबो लोंजोबखायो आबैखायनो मानसियानो आबै बुरि सनालि नों रागा जोङो सनालिया आबैना सनालिया जोंनि नालाय माबायदि उल्था जालाङो साराया
फाग्लासो सारायखौनो रागां गारहरनोसो गोसो जायो आंना ओमफ्राय माबा दोनबावबायसो आं एसेखौ मैथाजों ज' ज' संना जागोन जागोन ना जाया बोरै मिथिया आं बिदि दाबुखौ जानो बिराद मोजां मोनो आरोना बेखायनो बिदि दोनबाय आं अमायाबो जासिगोन होननानै दैखौ एसे बुरजा होनो मोनाबा मोजां मोना आङो बेखौ फोरानजोबसै सारायाथ' गिदिंनो मोनाबा सान्थि मोनखाया स्पेसियेल आरोना खांख्राइ बिराद गोबावनि उनाव दिनैसो माने मोनजागोन आङो खांख्राइखौ माने बहुद बोसोर जाबायमोन आरोना जायैया गोबाव जाथारबायमोन ओमफ्राय बांद्राय जालाबायनाय जाखाया आरोना आंथ' गामियाव थाबासो बिराद जानाय जायोमोन आरो माथो बानलुआलाय संना लागोन सोरबा दा जानायखौ देखायगोन आं मोजांनो आंनि खांख्राइया मैथा होसनसै बेयावनो एसे माने बानलु देनायजों दै होनानै ओरैनो जेब जेब खालामगोरदां ओमफ्राय मैथा होनोसै आरामनो एसेल'खा मैथायाबो खांख्राइयाबो एसेल'खा नानै गैथारा जों बेखौनो एफा एफा जागोन आरो हासबेन्डआबोथ' जागोन जाया गेरेन्थि गैया जालाबायनो नागिरा बियो ओमफ्राय माबा दोनबाय आङो मालाबा बाथोन जानोसै होननानै गाबोनफोर समफोरफोर न'निसो आरो मैथायाबो जानानै गायनायानो बरिया मोजां थांखादों एग्लिना लानांगौ र' साराया हमथाबा जायालै सारायानो फाग्लासो मैथा खांख्राइ स्पेसियेला टेस्टि जाखासिगोन आरोना नै खांख्राइ आरो मैथा बेदर संनायावनो संदों दै सारायखौ सुफिनाखै आङो खांबाय आरो संबाय जासिगोन आरो एसे बे दैखौ रानहोजोबगोन आं स्टेप स्टेप खालामथारगोन एकदमबारे मा जादों टिभिया जाला चेनेल जाला सिगनाल नाङा बेयाव दसेयाव नायदो र' जोंना सनालिया दाख्लैनो केक खादोंमोन 17आवनो ओमफ्रायो स्कुलाथ' बन्द'मोन ओइदिनखालि ओमफ्राय केकखौथ' स्कुलाव हायनोसै गावहा माने स्कुलावसो हानो गोसोमोन आरोना ओमफ्राय गावनि लोगोआबो हाफैदोंना सासे उन्दैया ओमफ्राय दा माने बेखौ नुनानै गावहाबो आंबो स्कुलावसो हाहैगोन केकखौ आंबो स्कुलावसो हाहैगोन बेबायदि होननानै ओमफ्राय स्कुल बन्द'ना माथो खालामनो ओंखायनो न'आवनो हादो नांगौबा चक्लेटफोर हैदो होननानै बुंबाय आं ओमफ्राय बे खोथाखौ गोसोआव दं आरोना बियो ओमफ्राय दानाबा एकदम माने दिनै स्कुलाव हैथारनो बाबि आंनि स्कुलाव चक्लेट हैनो होननाया लोगोफोरनो मिसनो मिस्टि हैनो होननाया एकदमबारे ओमफ्राय चक्लेटआथ' आं दाख्लैनो बायनानै दोनफैखादोंमोन नोंसोरनो देखायखादोंमोन ओमफ्राय मिस्टि आरिखौसो दाख्लै बायनायाथ' एफा गोबाव दोनजायाना ओमफ्राय आं बयनोबो जाहोला जोब्बाय आरोना न'आवबो जाबाय बयबो जाबाय ओमफ्राय जाखिनि मोनसे मोननै आग्लायनाय दंमोन बेखौबो न'आव जाबाय आरोना ओमफ्राय दिनै आं गोदान दहाय बायनानै लाबोबाय नोंसोरनो देखायखादों मिस्टि एसे नेमखि एसे हरबाय आरोना ओमफ्राय माने गावसोर राननानै जालायथोंसै होननानै ओमफ्राय चक्लेट हरबाय चक्लेटखौथ' आङो दाख्लै 40टा लाबोदों हो आं माने 40टाल' बिदि सानबाय थादोंमोन 40 जनल' बिदि सानदोंमोन आरो आं मानसिफोरखौ ओमफ्राय 40 जननि बारानो दे ओमफ्राय चक्लेटआ थोगोन ना थोदा आं मिन्थिला आरोना आं आरो 40टा ग्रोब हरदों ओमफ्राय बे मोनसे पेकेट डिब्बायाव 32 पिसल' थायो ओमफ्राय आङो 40 जन सानसेखालि 40 जन होननाय खोनादोंमोन दे आं बिसिनि क्लासावहाय ओमफ्य दाबो आं मिन्थिया एक्जेक्टलि खयजन बिसिनि केजि वानावहाय ओमफ्राय आङो बे माखासेखौहाय माने बायदेरनानैहाय हरफादोंमोन आरोना दाख्लैनो बायनानै लाबोखादोंमोन जेदिनखालि केक लायदोंमोन ओइदिनखालिनो आरोना ओमफ्राय दायो हैबाय आरोना गथ'आबो जेनेबा आंनि बार्थडेनि होननानैहाय हैनो एकदम माने खुसियानो लाजाया आरोना हैनो थाखायनो हाय हालांखार जागासिनो दंमोन स' हैबाय आरो माथोबावना स' लोगोफोरनो मावनानै दांनानै लागोसै दा लोगो मोनफिनगोन र' दसे उनावहाय A few moments later लोगोफोर लालायबाय ओंखाम दालि बे मैथाजों खांख्राइजों अमा बेदरखौ दुथामल' लाबाय आलुआ बांसिन जाना लानोसैलाय लोगोफोर बेनो गोथाव आरोना गरमावलाय आरो माथोबाव ओंखामासो लाबाय बेसेबांबा बुरजा जानोसै आरो मैथा खांख्राइबो जा टेस्टि जादों आंलाय ओरैनो बिदैखौल' संख्रि साखिदों ओमफ्राय बानलु एसे जोम जादों आं मानोना दा जों फुवाखौ दैला मोनगासिनो बेखौनो बानलुखौ एसे ज्रोम होनानै लाबाय आं गोथाव जामारदों आरोना खांख्राइयानो फिसा फिसाना खांख्राइया गोथाव जादों आरोना ओमफ्राय आङो ओरैबायदि गोबाव जाखाबायमोन ओमफ्राय सोरबा मैथा बांगालजों जानो गोथाव मोनो बाट आं ओरैनो मैथा गोजाजोंसो जानो गोथाव मोनो ओमफ्राय ओरैनो एवनानै बानलु पियास होनानै बाथोन देनानै जाबा बिदिबाबो गोथाव जायो दे ओमफ्राय माबा दंबावो ना
बेखौ आं बिदिबो जानो हागौ गेरेन्टि गैया आरोना माबोरै जायो दाबो गैया आङो अख्रेबनानै गारो सिंनि माबाखौ जानानै बिराद गोबावनि उनाव बोसोरसेयानो जाबाय खोमादांलै आं खांख्राइ जायैया बै बाराव आङो गरसे गावनो बायनानै जादोंमोन बाजारनिखौ ओमफ्राय न'आव थांनायावबो आं माने आगोलनिफ्राय बांद्राय इन्ट्रेस्ट गैया दे ओमफ्राय जायोमोन होनबाबो एसे एनै ओमफ्राय गोरान एवोना बिदिबाबो जायो आरोना न'आव जि जायोमोन जोंहा आगोलो माने जोंहा आइमोनहा हमहैबाय थायोमोन खांख्राइ ओरैबायदि गोथाव जामारदों दे आं जेरोखोम जानो लुगैदोंमोन बेबायदिनो गोथाव मोनजाबाय आरोना मानो दाबो ओंखामखौ जाफैदिया ओंखामा खुरबा दाबो फैया आं आरो जानानै जोबसैनो खांख्राइया आं मोनायाव संसै सानदोंमोन ओमफ्राय संसै जानोसै साननानै गरमाव बेदरखौ दसे दनैनि बारा जानाया खांख्राइजों जानोसै होननानैहाय खांख्राइखौनो माबाय आरोना आङो मोनायावबो जागोन एसे दोनगोन बेखौनो साननो मोना जागोन आरोना संनायाव गैला दा मोनायाव जेबो संला आङो दा जा जादों ओमफ्राय दा मोनासिम थाहैबाय ओमफ्राय दालियानो गैला मोनानोसैमोन दालिया बे एसे दंमोन नानिनो एसे होबाय आं दहाय नानिया जाखांबाय दहायनो माने नानिया खांख्राइखौ जाया नालाय बेनि थाखाय नानिनो बेदर मोनखांबानो आं होग्रोदों आरोना ओंखाम उखैबाय होननायखाय फैनानै ब्रेड जाहोबाय आङो हानिजों गरम खालामनानै ओमफ्राय दायो ओंखाम उखैबाय होननायखाय ओंखाम जाहोबाय आरोना आङो जायफोरा जायाखै गरमाव दा खांख्राइजों मैथाजों जादोल' आरोना ओरैबायदि टेस्टि जाखायो बे बानलुखौ एसे ज्रोम होदो होनबा गोथावसिन जायो जानो सोरबा सोरबाबा बानलुखौ ज्रोम जानो सुखादों खिन्थु आं जानो सुखुयो आरोना आं मोजां मोनो माने आं न'आव बानलु ज्रोम ज्रोम जादावग्राखाय ओमफ्राय मालायफोरनावबो बानलु दैलु दैलाबा जानो सुखुला आरोना सर' जाबायना जाबाय थाग्रा बेनि थाखायनो आबे मानो फैयासै दाबो आङो जाखांलायनोसै नै ओमफ्राय बे दासिमबो सफैया आरो एफा गोबाव आरोना नोंनो न' सिंनिफ्राय ओंखारबोनो खय घन्टा नांगौ 10 घन्टा खांख्राइया ओरैबायदि गोथाव जादों ओरैबायदि गोथाव जादों नोंथ' जाया ना खांख्राइखौ नोंहा खांख्राइखौ जाया ना खांख्राइखौ जाया अमाबो जाया आङो माबा मा होनो बेखौहाय पन्डितनि धर्म लाबाय बरिया होनबाथ' आं मोनजाजोबगोन सानथाम जागोन आंहा ओरैबायदि टेस्टिखा धोरोम लाबाय आङो सादु ना जाला बेदर जाला आङो जेबो जाला मालाबाबो आंनि खिथियाव ना बेदर नुनाय नङा आरोखि खांख्राइ बेबो गेरेन्टि बेसाद अमा मैसो होनदोंलै मोजाङै मैसो बेदर मोनजायैयानो खय बोसोर जाखो आं फात्ता गैला जानो लुबैबाबो मोना मोनलाबाया लोगोफोर आङो दानो जाखांथ'नाय नङा दंबावो मा दाबो नै बासो दंबावो दाबो ओमफ्राय लोगोफोर ब्लगखौ बांद्राय गोलाव खालामला बेनोसै दिनै जानाय लोंनाय ओमफ्राय दिनैनि स्पेशेल ओंख्रिया बेनो मैथा आरो खांख्राइ जायफोरा जायाखै जाहैदो लोगोफोर ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबसै अमाया थावालायनो हाना गोथावसो मोनो आरोना ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनो आरोना बाय बाय लाभ इउ टेक केयार आं जाबाय थानोसै दे नोंसोर लुगैनाङा आरोना संनानै जा मैथा आरो खांख्राइ गरमनि